हेलौ लोगोफोर फैलायबाय मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनजों लोगोसे नुजाफैलायबाय आरोना बारियाव आं दसे बागानाव दसे बेरायफैदोंमोन आरोना बेजोंनो लोगोसे नोंथांमोनजों माखासे बाथ्रा सावरायफानोसै होननानैहा बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै गोसो होनानै नाय आरो बुजिनो नाजा आरोना आं नोंथांमोननो मा फोरमायनो सानदों मोजाङै खोनासंनानै बाथ्राया मा बेखौ नोंथांमोना गोसोआव एसे सोंलु दैखोदो आरोना ओमफ्राय बुजिलांनो नाजादो जोंहा जोंनि बिटिसिनि राजखान्थि हान्जाया दायो गुबुन गुबुन गोदान जागासिनो दं आरोना एक्स एनडिपि बिथांमोनाबो दिनै मोनसे राजखान्थि हान्जा गोदानै बेखेवनायनि दानायनि बाथ्राखौ बुंदों आरो बिथांमोना अलरेडि दाबायानो होनजायो आरोना इलेक्सनाव बिथांमोनाबो केन्डिडेट होनाय जासिगोन अलरेडि बिथांमोना दाखालि बावैसो मिडियानि गेजेरजोंबो फोरमायना होखाबाय आरोना बाथ्राया बिसोर लोगोफोर बेखौ लानानैनो जोंनि मानगोनां डिपुटि चिफ गबिन्द सारा माखासे बाथ्राफोरखौ दिनै फोरमायथिदों आरोना बे बाथ्राखौ लानानैनो नोंथांमोननो आं बे भिडिअ क्लिपखौहाय दिन्थिनानै होगोन गोबां नुखाबायबो जानो हागौ आं बेखौसो बुंनो सानदों दिनै गबिन्द सारा बुंदों जे मा होनो सोरबा राजखान्थि हान्जायासो बिसोरखौ जोंनि भटखौ सोखावनो थाखाय एसे फैसा होनानै बिसोरखौ बेबायदि ओंखारहोदों होननानै बिथाङा बुंदों जोंनि नुनायाव एक्स एनडिपिफ्रा सोरनि आन्दोआव थानानै बेबायदि खामानि मावगोन सोरनि आन्दोआव थानानै लोगोफोर बे बाथ्राया सोंथि जादों आरोना दिनै समाव आंनियावहा नोंथांमोननियाव जादोंना जायाखै आं मिथिया नाथाय आंनियाव सोंथि जादों जे सोर मार बिसोरखौ दिनै बेबायदि मा होनो जुदि बेबायदि राजखान्थि गेलेनो थाखाय थुलुंगा होमारदोंबा सोरनि आन्दोआव दिनै बिथांमोना बेबायदि खालामनो नागिरदों बे आरोना लोगोफोर सोंथिया आं सानदों जोंनि बे दावहारु एक्स एनडिपिफोरखौ दिनै बेबायदि खाबु होदोंब्लाबो बेबायदि बिथोन होदोंब्लाबो बिजेपिनि अनगा रावबो होनाय नङा बादि सानदों आरो आंना गोसोआव लोगोफोर नोंथांमोनहा मा सानदों आं मिथिया जुदि बिजेपिया बिसोरखौ बेबायदि खालामनो होदोंब्ला दिनै UPPL आरो बिजेपिनि सोमोन्दोआ एसे बोरैबा जाबाय नामा बे सोंलुआ दिनै आंनियाव ओंखारदों आरोना लोगोफोर UPPL आरो बिजेपिनि सोमोन्दोआ एसे बोरैबा जाबाय नामा आं बेखौ सानगासिनो दं आरोना दायोहा माथो होनबा गबिन्द सारा बुंखादों सोरबा गिदिर राजखान्थि हान्जायासो बिसोरखौ थाखा फैसा होनानै बेबायदि जोंनि बर'नि भटखौ गावस्रा होनो थाखाय बेबायदि खालामदों होननानै बुंदों आरोना बिथाङा नोंथांमोना बेफोर बाथ्रानि फारसे मा सानो आंथ' बेखौनो सानबाय जुदि बिजेपियानो बिसोरखौ बेबायदि खालामदोंब्लाथ' दिनै बिजेपिया जोंनि BTR निफ्राय UPPLआनो जा BPFआनो जा जोंनि बर'नि राजखान्थि हान्जाखौ खोमोरनायनि बेबायदि खायदा लादों बेखौ आं दिनै सानदों आरोना आंनि गोसोआव बेबायदि जानो हागौ नाथाय नोंथांमोना मा सानो बेफोरबायदि बाथ्रानि फारसे आंनि साननायखौ बुंबाय आरो नोंथांमोननि गेजेराव फोरमायबाय गबिन्द सारा मा बुंदों नोंथांमोना एसे नायनानै लादो बिनि उनाव मा सानो कमेन्ट सेक्सन गेजेरजों फोरमायलायदो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै होलांदो लोगोफोर नायलां बेयो आसलते एक्स एनडिपि होनना बुंब्ला गोरोन्थि जागोन एनडिपिनि बारग' सोद्रोमा मथि सानै साथामसोआलसो जायफ्रा सोरजोंबा दैदेन जानानै गोदान राजखान्थि दानो होननानै थिरांथा खालामदों फोसावदों खिन्थु बिथांमोनजों रावबो रायजो राजा गैया बेनिखायनो बिथांमोननि जि उद्देश्य बे थांखिया जाफुङा मानोना बिथांमोनखौ सोरबा सानै साथाम सोरबा गुबुन पार्टिनि दैदेनगिरिफ्रा थाखा फैसा होनानै बेल खालामनानै बर'निफोरखौ सोखावनो हायो बर'निफोरखौ सोखावनो सोरबा सुबिदा लानो हायो नामा बे मिजिंखौ लानानैसो बिथांमोनखौ थुना होनाय दिनै बिथांमोना गोदान राजखान्थि दानो होननानै खालामदों खिन्थु जायफोरखौ नुदों एनडिपिनि बारग' हिसाबै बिथांमोना कोनो बेबायदि राजनिति दल दैदेननो हानाय गोहो गैया गियान गैया बेनिखायनो बिथांमोनजों जाहाथे रावबो रायजोआ सहयोग खालामो बेखौसो खावलायदों खारन बिथांमोना कोनो राजनिति दलखौ मानो हाया सलायनो हाया आरो बिथांमोनजों पाब्लिकबो गैया सापर्टबो गैया रायजो राजानि सापर्टबो गैया बेनिखायनो बिथांमोनहा जास्ट मिसलिड खालामदों सोरनिबा थुनायाव जानो नागिरदों बेनिखायनो जों बेखौ जेबो खरस हायाखै जा साननो गोनांबो जेबो गैया अनजलि दैमारियाथ' नों BPFनि मानसिखा BPFनि पार्टिनि जेनेरेल सेक्रेटारि दिनै बिथाङा गावनि पार्टिखौनो थगायदों गावनि पार्टिखौनो लेंदानायखौ नुदों खारन बिथाङा इतिमধ্যे
गासैबो मिथिगौ गावबो मिथिखागौ जे बिथाङा UPL दैदेनगिरि दा UPL दैदेनगिरि जानानै आरो गुबुन राजखान्थि दानो नागिरनायनि ओंथियानो मा थारमाने गावनि दोलोखौ बियो थगायदों आरो थगायनानै सुबिदा लानो नागिरदों सोरबा बिनो फैसा होदों फैसाजों बायजानानै बर'निफोरखौ सारखेल खालामनायनि मोनसे नाजानायल'सो बेबायदि जाया बेनिखायनो जों खरस हायाखै जों गियाखैबो आरो UPL गावनि थांखि गावनि अरायबो खामानि मावलांबाय थागोन रायजो राजानि जौगाखांनो थाखाय खामानि मावनायखौ जों नागारनाय नङा आरो बेनिखायनो दिनै गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफ्रा मावथिग्रा दिनै UPL जौगाखां फैबाय थानाय बिसायख'थियाव नोंथांनि हेंथायै आसामनि बारग' मन्थ्रि रमन दैमारि आरो BJP आव गोदानै जयेन जानाय मिनु मुसाहारि बिथांमोना नोंथांनि हेंथायै राजखान्थि दैदेनगिरिफ्रा बिसायख'थि समाव जिरायना थानो हागोन बे खनसे खननै इलेक्सन गेलेनाय मानसिफ्रा इलेक्सन जोबोद मोदोमाव गुदुं जाखायो बेनिखायनो रिहन दैमारि बिथाङा 20 बोसोर MLA थानाय हिसाबै बिसायख'थि गेलेनो लुगैखागोन बेनिखायनो गेलेथो जा बुंनांगौ गैया मेनन मुसाहारिया बिजनेसमेन बिथाङाबो इलेक्सन गेलेनो लुगैनो जा बुंनांगौ गैया जों BJP UPL दासिमबो गोजावजों थानो सरकार सालायदों दासिमबो जों सावरायलायनानैसो माबायदि इलेक्सन जों BJP आरो UPL माबोरै इलेक्सन गेलेगोन दासिमबो थिग खालामनाय जायाखै बेनिखायनो थिग खालामागौ माने जोंहा बुंनांगौ जेबो गैया मेनन मुसाहारिया गाव हारसिं गेलेयो ना BJPनि जाना गेलेयो बे बिथांनि बाथ्रा खिन्थु जों दासिमहालागै BJP आरो UPL बुजा बुजि थानो सरकार सालायदों आरो जोंहा इलेक्सनखौ माबोरै गेलेगोन बेनि जेबो डिसिसन जाथ'वाखै गोजौआव डिसिसन जायोब्ला गोजौनिफ्राय जिबायदि थिनो बेबायदि नोंथांमोना खोनाबाय जानो हागौ आरोना मा बुंलांदों बेनि फारसे नोंथांमोना मा फोरमायनो सानो फोरमायनो हागोन आवगायावबो BJPआ BPFखौहाय जोगारखाबाय आरोना खनसे BTR सुक्तिनि गेजेरजों BPFखौ जोगारखांबाय आरो दा UPLखौबो बेबायदिनो जोगारनानै गावसोरनि आखायाव गोहोखौ लानो सानदों नामा आं बेसेखिनिखौनो फोरमायबाय आरो सावरायबाय नोंथांनि गेजेराव आंनि साननायखौ फोरमायबाय नोंथांमोना मा सानो कमेन्ट खालामनो हागोन आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला शेयार खालामनो हागोन जेन बयबो बुजिनो मोननाय बादि जेन BJPआ UPL आरो BPFखौ जोंनि BTRनिफ्राय खोमोरनानै गावसोर खुंथाइ गोहोआव लानो आरो बेबायदिनो BJP फैयोब्लाथ' उनावहाय जोंनि गोहोआबो जोबलांगोन बेथ' रोखाखा नोंथांमोना मा सानो भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय लोगोफोर साबसक्राइब शेयार लाइक खालामनो दाबाव आरो नोंथांमोना कमेन्ट खालामनो दाबाव बाय